बुजिनायनो हायासैयो जागोन नामा बियो आंनि अनजालि जागोन नामा बियो आंनि अनजालि थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों साया माया। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों आर.के, नेहा, दानसोरां आरो तुरुन आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आर.के। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि आर.के इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि इउटिउब चेनेलनि भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटनि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।